नै मैदेरनि दावराव जोसा माइयावहाय हाबजोब्बाय मोनावहाय नै जोसा माइखौहाय गाग्लिजोबथारबाय नै आगाना नायदो बिथिंबो जागा जागा मुसानि दावराव जागा जागा मैदेरनि दावराव मोनावहाय नै हरसे मानि नेनांगौ गारबाय एसे जाहांबायमोन आरोना एसे जानायावहायनो खाथियाव दंखायोमोन जोङो डिउटि बेवहायनो थाबैनो होखारनो मोनबाय भिडिअ'आवहाय आं देखायगोन माबायदिहाय हैसोनाय माबायदि होनाय नै बिथिंनिफ्राय फैदोंमोन लामा जाजोब्बाय बिथिंहाय हाबदोंल'मोन जेबो खालामदिया आं दा बेखायनो हानोसै आरोना माइखौ नङाबाहाय दा मोनावहाय जाजोबगोन बिथिंनो दङ बे हाग्राथिंनो नै मेचिनखौ लाना फैबाय दा हानोसै थाबैनो हानानै थांसै बैहाय माइब्रा दंमोन बेखौबो एसे जाबाय बे जोसा आरो नैथिंहाय रनजित भिडिअ'आवहाय आं देखायगोन माबायदि मोनावहाय दावरावमोन जोंनिथिं हाथिनि मैदेरनि दावराव नायदो लोगोफोर अननानै फैलाय क्यों ऊपर फैले मात्र बाबू hey bomo naik kyo naik re मानु के आवाज दिन आज बोल रे क्यों ना लगा तू लासे ना घूर मानु की लाइन आहे रे क्यों अरे आपने तोलो फले खिदाई दिसी ओइ तो घूर मानु की लाइन पूरा ना है यारो बोल আমার ফলে বল আগত बोल जुनु मुसे ये लुगा ना यार टायर लुगा
ya. Ya ya. Ya ya. Ya ya. Oi, berdiri ni pun tak. Ya.